माबायदि नालाय भुमिखा बायदि सोर भुमिखा बायदिया नों भुमिखौ सिनायो माबायदि दे भुमिखाया जानोसै बैग्रि बाथोन दै होजोबनांगौ मानसिफोरखौ खाने सोनांसिगौरा बेखौ नों दलद थादोलाय नायाखैया नों मोनजालियाव जं मोनजा जानो हाखाया नोङो लिसि दंजोबो मोनसे जाखाजोब्बाय आयौ आं मोसालाय गाना देंगाया मोसालाय नों बैग्रि बाथोन मोनजायालै नों खननाय बे बैग्रिया नों खननाय नङालै आथि बानलु गोसा होनानै जानांगौ दलद थालाय मेरगम गम मानसिया जानायनि देंगे होनग्रा बायदि खाबुलै मानसिया आलु गास थायो आलु हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय रिंबायसोलै बे सोर बियो बैग्रि बाथोन जाग्रा जानोबा सोरबा जाफानोबा नांबावगौसो रावबो दा लुबैखा जागोन दिनै दा सिख्लाफ्रा आदा आंबो जायोमोन होनलायबावगोन नों वाट्सआपआव थिखासै होनबाथाय जाया नावलाय दिंगे होनग्रासो मानसियानो मोनखौबा ओमफ्राय बुंनाय गलायलायनाय गासिबो फानलायलायखाया
सोलानायलाय हमलाय हायलेले नुरा इउटुबार ब्लग बानायदोंनो हमलिया मिखा होनजादों दहाय माबाजों आवजंजों मिखाजों एखे नुयोनो आब' मेखाजोंसो एखे नुयो होनजादोंनो बेखौ लगायखायोसोนั่นแหละกำลังคุกเสาคือหลับเลยแล้วมีพระทุกที่ไม่ได้หรอกอยากไปด้วย 이난 자ህनो लेंहरग्रायानो उल्था गावसोนี่ดังบุญแช่ सिनि गैया सिनिलायद' ओइ जाग्राया जमदों मेर गम गम เชื่อดังมันใกล้ๆรู้ไว้ देनां फैसा मोनबा दख'ना गोदान हरगोनलां इयो मोजां नंगौआ มันพี่จะบางไร่จากอะไรเหมือนน้ำมันน่ะหรอกนายค่ะ ओरैबा स्ट्रिक्टल' नांथोंसै कमिउनिटियाव दुब्ला चेनेला होमबाना जादो गामलाखौनो फिसाखौ लाबो बानायहैनांसिगोन माबायालाय नावजानो मायाव दामि दामि स्टेन दिहुननानै लादां बेखौनो Rồi anh phải đạp bước kìa. Mẹ minde langsung di punya. Mikri masih jaga ya. Đây em thấy đi điện lên hơn à? Lại hai đường lại. Mít juga, nên mau mày đừng. Bây giờ cái em sao bây giờ cái này? Phải đúng rồi bây giờ cái này. Đi nữa. Anh không thì một vấn đề rồi. Vậy sao bà đi đi được mà bà được? Đi lại vòng đúng hả? Ya, ini rubah besar nih. Ini nasi bukan nih. Begini tak begini. Tiba. Ini nak mana ni? Ayo magur kerja mana ni? Malai naya magur kerja mana ni? Bisna. Magur kerja mana ni? Taruh. Gede. Bu Meka apa ni? Boyfriend magur kerja mana ni? Apa? Mereka hendak ni orang. Mereka dah. Hai. Hai. Asyik di muda. Mana? Di muda pasti. Ayo, bila. Kita mendas. Sakit. ran nagiरबाय बैसागु खरसाबा बेखौनो जाबावनांगौ नों राननो मोना दिंगे दिंगे होननाय मोसादोलाय दे बैयाव मोसायोलाय रानबाय दानिया जासिगोन नै बियो जमगासिनो Dina जाहोनो होग्रा देयाखैबा नों मोनजायो दासो गन्थं गोलोमहांदों आदिबासी
सोर लानायखौ देखायहरलाय हंलाय आंनो सोर लानायखौ सोर लालाय खामलानिफ्राय सोलाजोब गासिबो माइ एवबावबायसो बिहा मालाया बैग्रा दं बेहा माइ एवदो मायाव सेन्देला थांबाय हय आबै फैगौ खोनाबाय अन्थाइ मोनावसो नारें खाजि जानांगौ लोगोनि जाबाखै मेला जाहैथारगौमोन आं दिनै मोनायाव लस जाबाय गोजोनस्रियाव बाथौ मेला दिनै लास्ट हर थानानै दुमख्लाबा मबाइलबो सेरनाय गैया But duit dia sekarang jangan lah. Terus hasad ini mai mana nak ketemu tak? Ini saja. Dulu mulai bayar video udah bayar. लाबोनाया गोसाथारमोन ओंखायनो एसेल' लाबोदों नोंथांनि जानायखौ खेबनांगौ र' सोलाबाय सोलागासिनो बिथाङाबो सोलाबाय जानो फैबावबाय सासे बैग्रि बाथोन जानो फैबावबाय सासेयाबो नै मालाय देनाय सोलागासिनो सोलानाया bang संख्रि होआ ना जाबाय संख्रि फाग्ला सोर watching ơi kiểu lần kết hợp दासो गोलोमफुदों खाजि जानानै बैग्रि खाजि जानानै सानथाम मोनदोंदां Bật thằng đâu đã
थांनांगौ सिख्लाफोरजों बेरायहैनांगौ महरा जेबो जाखाखोमोन सोर बुरि होनना सिनायगोन ना खोथाखौल' गारनांगौ Bên mặt ghê rồi ha. Sao sáng nào thì bà đi được. Đi mà cái dây nhà đấy, cái dây nhà.